नि गोजोननाय नोंथांमोननि सिगाङाव बयनोबो जासिहरनाय थाबाय। नोंथांमोना माब्रै दं? आं मोजाङैनो दङ। स' लोगोफोर, जोंनि निसिमानि जाय बिजाथि सार जेम्सखौहाय दिनैहाय जाय इलेक्सनाव उथ्रिसार जानो हानाय जेम्स बसुमतारी सारखौहाय दिनै दाब दाब प्राइमारिफ्रावहाय बरायगासिनो दङ। थिग मैयाबो जोंनि खयलामयला प्राइमारि आरो बेफोरबायदिनो आमटेका, मालिबिटा, आनन्द बेयाव गोबां सारखौहाय रंजानायजोंहाय बरायदों। आरो थिग दिनैहाय बेबायदिनो आइलेण्ड उगुरि प्राइमारियावहाय सारखौहाय दिनैहाय गाजा गोमजायै बरायदों। आं बे भिडिअ क्लिपनि गेजेरजों नोंथांमोनहाय देखायनो आखायाव लागासिनो दङ। आं बे भिडिअखौहाय जाय सिस्टार मिरा बिनिफ्राय बे भिडिअखौ लानाय जादों, सिस्टार मिरा नार्जारि, बिनि फेसबुक पेजनिफ्राय आं बे भिडिअखौ लानानै नोंथांमोननि सिगाङावहाय देखायगासिनो दङ। नोंथांमोना बेखौनो गाज्रि कमेन्ट हरदोलाय, नोंथाङाथ' UPPL थांबायमोन, मानो जोंनि BPFनि भिडिअफोरखौ लाबोदों? बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट हरदोलाय नोंथांमोना। गोबाङानो बेफोरबायदि कमेन्ट हरो आरो बाखि आथ' हरा, सोरबा बिदिनो थाखायो। आं बेफोरखौ जेबो साना। नोंथांमोना जेखि कमेन्ट हरा ओरै खोनासंनानै ओरैहाय हगार हरो आरो आं बेफोरबायदि गोबांथ' रायजाबाय, बुंजाबाय, बखिजाबाय, न'नि मानसिजोंबो मालायनि मानसिजोंबो गोबां बखिजाखाबाय। अब्लाबो आं जेबो साना। नोंथांमोना जेखि बुङा आं जेबो साना। अब्लाबो आं दिनैहाय थानो हायैलाय सार जेम्सखौहाय बरायनायखौ गोबां नुनायलाय भिडिअफोरखौहाय आं लानानै हगारनो सानदों। आरो बे भिडिअखौहाय आं बिनानाव मिरानिफ्राय लानानैहाय ओंथियानो आंनि जाखाबाय नालाय, बेखायनो आं जेसेबां रायजायो अब्लाबो आं सिरिल' थानोसै। नोंथांमोना जेखि बुंहरा बुंहरथोंसै। गोरोन्थिया नोंथांमोननि सिगाङावहाय आं गोबां मावा नङा मावबोबाय। जोंनि BPF हान्जाखौ गारनानै UPPLआव ब्लड थांदोंमोन आङो। अब्लाबो आंनि गोसोआ नोंथांमोनजोंनो दङ, BPFजों दङ। जेसेबांनाखि नोंथांमोना आंखौहाय बखिहरा आं जेबो साना। अराय सम आं BPFजोंनो खामानि मावनो उननि समावहाय नोंथांमोनजोंनो लोगो मोनफिनगोन होननानै आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरनाय थाबाय आरो बेनो। नै फैबाय जोंना सार जेम्सआ सफैबाय, बरायनो रेडि बयबो। Everyone is ready. बिमायंखौ बरायबाय। जिन्दाबाद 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 जिन्दाबाद।